बर' न'खर थानाय बा गामि थानाय खेथि थानाय बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों। मैयानि दावरावनि सायावहाय दिपेन बर' सारा मा फोरमायथि होफैदों रायजो राजायानो बिजिरदों। रायजोफोर मोजां था अननानै गोबां केयारफुल, मानो होनब्ला मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बयबो जों मोजां देहा मोननायखौ लुबैयो गाव गावखौ आरो गुबुनखौ लुगैनांगौ। बोथोरा बिराद गाज्रि, गरमा बांनायनिफ्राय बांदों, बिदुं बांनाया ग्लबेल वार्मिं। बिफां लाइफांखौ जों इनभाइरनमेन्ट डेआवल' आबहावा सानावल' गायनायखौ जों देखायो, नाथाय जोथोन साबैसेया लायो? मोजां गायनांसिगौ। दा नै जिखुनु जा प्रेसार बायदिसिना गोबां जादों, उन्दैफोरावबो थानो हायियाव फिट जानाय बेहुस जानाय नुनो मोन्दों। ओंखायनो साबधान था न'आव सायाफ्राव आरो जानाय लोंनाय। जिखुनु जा दावराव दावसिनि सायावहाय मा बुंखो दिपेन बर' बिथाङा खोनासंनानै लानि फै। कमेन्ट होनो दाबाव लिडारफ्रा नायो। खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया, बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो होननानैसो आं बुंदों। बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन। दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट, पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों। बेबायदि कनफ्लिक्टखौ कुनु कारनाव जानाङा। आङो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन, कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया। दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा, रायजो राजाया माखौ गिदों, बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ, बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ न'खर दङ बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सलुसनखौ जों लाबोनांगोन। जर जबरदस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया। दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ, खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया, बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों, स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों। एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन, रायजो राजानि डिसिसना मा। दा बे खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय। एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन। आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों जों रायलायगोन। रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिसियेटिभ लागोन। आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावबाय। गोजोन्थों। माखासे सुबुंफोरा बुंदों दि बे लकेल गभर्नमेन्टआ फाननानै जाबाय आदारिनो बे बाथ्राया ओंखारदों ना। हा फानना जानाय बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो, खिन्थु एक्सुवेल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों, बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन, रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन, इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन, बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन, मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन। खेबसेनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया, खिन्थु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड, खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड। नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों, बासायनानै दोनदों, दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों। दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जि उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन, बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन, बिथांमोनाबो बिनि सायाव
मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेशन पुलिस एडमिनिस्ट्रेशना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोन्दों जि अर्डार मोन्दों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो खुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसुवेट लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो